जायखिजाया फैबाय थानाय गोदान बोसोरनि नामाव गासै जोंनि आसामनि आरो बुहुमनाङैनो बर'फोरनि थाखाय आं दिनै गोदान बोसोरनि नामाव हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै बिथां बिटिसिनि डेपुटि स्पिकार बिजित गोरा नार्जारिनि जि हाबाफारि आसामनि बाहेर बा भारतनि बाहेर भुटानाव जि जोंनि बर'नि हारिमु बैसागु बे फोरबोखौ भुटानाव खुंफैबाय। बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय गोबां मोसाखावरिफोर दंफैयो। बिथांमोननि रंजानायफोरखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेनो भुटान रायजोनि भुटान हादोरनि बयनिख्रुइबो साबसिन बयनिख्रुइबो माहाजोनसिन टप नाम्बार 1 बिजनेसमेन बिथाङा दिनै बेयाव बाहागो लाफैनानै बेयाव जेसेबां मोसाखावरिफोर दङ साफ्रोमनोबो सेरोजा बान्था होनानै मोसाखावरिफोरनि गोसोखौ गोजोन होनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आसलथे बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। बियो गोदोनिफ्रायनो गोबां समनिफ्रायनो सोलिबोबाय दङ। जाय समाव बर'फ्रा हौवाफ्रानो हिन्जाव जानानै मोसादोंमोन, बेनिफ्राय गुबुन गुबुन रावनि मेथाइखौ दानस्लायनानै मोसादोंमोन, बे समनिफ्रायनो जोबोद सांग्राङै नाजाबोदोंमोन। नाथाय खायसे खायसे सुबुंफोरा ओरैबायदि गोसो गुदुं जेरावहाय बिथांमोना हारिमुखौबो फोसाबनो हाया, हारिमुबो मोसाबनो हाया, नाथाय गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ दिन्थिनो थांनायाव खायसे खायसे समाव बेफोरबायदिखौ जों नुनो मोनबोदों। अब्लाबो जों खावलायगोन बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानानै बेखौ माबोरै फोसाबनो हागोन बेखौ नोजोर बोनानैनो गोबां समाव एबसुआ स्कुल कलेज गामि एबसुनि आन्दाराव बेखौ फोसाबनो थाखाय गोबां नाजाबोदों आरो बे नाजानायनि थाखायनो दिनैसिम बे बुब्लियाव सफैबाय आरो गोबां सोलायनाय फैबाय। आसा खालामो एबसुनि जि नाजानाय बे नाजानाया गोजोर जानानै थागोन। साफा सानैयाथ' थाखासिगोन बेखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। जायखिजाया दिनैनि जि हाबाफारि बियो खाम दामनाय, सेरजा दामनाय, सिफुं दामनाय बेजोंनो सोलिबोदों। जोबोद मोजां जादों। थारैनो बियो पलिटिकेलि, इडुकेसनेलि, ससियेलि जायखिजाया खामानियावनो हौवाफोरखौ जोबोद खम नुदों। बिनि जाहोना जानो हागौ दिनैनि पलिटिकेलि गभर्नमेन्टफोराबो जायखिजाया खामानिफोरावनो हिनजावफोरखौ बांसिन इनभल्भ खालामदों। बिनि थाखाय जानो हागौ बिनि थाखायनो खम जादों।